खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन गासिबो फेसबुक नायगिरि आंनि मोनसे भिडिअ भाइराल जागासिनो फेसबुकफोरावहाय आङो हाग्रामा बिथांखौहाय गाज्रि भाषायैहाय रायफ्रांनाय जाबाय अन्नानै खुलुमबाय मानगोनां रायजोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायहरनाय थाबाय मैया जितु डिमाकुसि पुलिस थानायाव भेरगाव समस्तिनि सिङाव थानाय बिपिएफ आरो बन्स'नि हान्जाया बिजुलि बर'नि सायाव एफआइआर होबाय नङा होमबा बेखौ आं मानिबाय दे बिजुलि बर'आ गनायजाथावै अश्लील भाषा बाहायनायनि थाखाय एफआइआर होजाबाय बेसोरा दिनैहाय गाव जाखिनि गोरोन्थि अश्लील भाषा बाहायदोंमोन गोरोन्थि खामानि मावदोंमोन बेनि थाखाय आखाइ खबजोबै निमाहा बिफैबाय नाथाय मोनसे गिदिर खोथाया बेसो जादों दा बे सारा बिटिसिनि रायजो राजाफोरा महिलाफोरा हाग्रामा महिलारिखौ मानो एसेबां रायबाय दङ मानि थाखाय बेसो गिदिर मोनसे सोंलु जानानै फैदों दा निश्चय हाग्रामा महिलारि सारा हारिनि माबा मोनसे खहा जाथावथाव गनायजाथावै माबा मोनसे हाबा मावदों जानांगौ रायजो राजा नोंथांमोन गासिबो फेसबुक नायगिरि आंनि मोनसे भिडिअ भाइराल जागासिनो फेसबुकफोरावहाय आङो हाग्रामा बिथांखौहाय गाज्रि भाषायैहाय रायफ्रांनाय जाबाय अन्नानै आंखौ निमाहा होदो आं मा साननानै बेफोरबायदि रायफ्रांखो आं गावखौनो गाव सानस'नो हायाखै अन्नानै आंखौ निमाहा होदो गासिबो बिमा माहारिफोरा गाज्रि गाज्रि भिडिअ बानायनाय नुनायखाय आङो फेसबुकफोरावहाय बानायनाय नुनायखाय आंबो बानायफ्लांबाय आंखौ अन्नानै निमाहा होदो आंनि बुंनाय रावफोराथ' निमाहा होथावना नङा थेवबो नोंथांमोना आंखौ एसेबां हायो निमाहा होदो आङो खर' गंग्लायनानै निमाहा बिनाय जाबाय आङो फैसा मोननो थाखाय बा भिउस मोननो थाखाय बे भिडिअखौ आङो बानायनाय जायाखैमोन आरो बेफोरबायदि भाइराल जागोन ना मागोन आं एसेबो सानस'नो हायाखैमोन आरोना अनेक बिमा माहारिफोरखौ आङो फेसबुकआवहाय गाज्रि गाज्रि रायनाय नुनायखाय आरो एसटिनि दावराव दावसि जाबाय थानायखाय आङो रागा जोंनानै हाग्रामा सारखौहाय रायथावनाङि भाषाजोंहाय आङो रायफ्रांबाय अन्नानै आंखौ निमाहा होदो आं माब्लाबाबो बेफोरनि बिखय आङो भिडिअ लाबोला आंखौ अन्नानै निमाहा होदो आङो सानस'नो हायियाव बुजिस'नो हायियाव आङो हाग्रामा सारखौ गोबां गाज्रि भाषायै रायफ्रांबाय आंखौ अन्नानै निमाहा होदो गासिबो रायजो राजानाव आङो निमाहा बियो आरोना आरो बे भाइराल जानाय भिडिअआ आङो दानबाय आंनाव गैला आरोना अन्नानै आंखौ निमाहा होदो नोंगौ आं जाम्बि मानसि आंगि मानसि लेखा रोङा फरा रोङा आङो होनफ्राङि राव